खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव गासैखौबो बरायबाय बे समाव दंफैयो आं धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्टसापुरि सानजारि नोगोर सिमेन्ट बिएफ दुलाराय बाथौ गौथुमनि लांगोनायाव थारैनो बे समाव बर'नि फोरबो पुस दाननि दिनै जोबथा बे पुस दाननि जोबथा दिनाव दिनै जोंनि बाथौ धोरोमारि सुबुं बिथांमोना बे समाव बे पुस दाननि जोबथा सानाव गोबां नेमखान्थिजों बिफां लाइफां जाग्रा थाइजौ बेफोरबायदि बिफां लाइफाङाव गोबां थाराय जिगाब थोरि बेफोरबायदि मुवाजों बिफाङाव दिरुं खायो थारैनो बे नेमखान्थिफोरखौ जोङो नैबे बिजोंनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों सिमेन्ट बिएफ दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेननायाव दिनै बे हाबाफारिखौ दिनै संक्रान्ति फोरबो बेयाव जाथिया जोङो बर' हारिया मा नियमजों थांना थाबोदोंमोन थारैनो बे दंफां थाइजौ खान्थाल जाग्रा मुवा बेफोर दंफांफ्राव बेफोरखौ जोङो मानो खायो बिनि सायाव फंनैसो बाथ्राबो मिथिना लागोन बे समाव थाराय बे थारायजों बे गय बिफांखौ खागोन थारैनो बेयाव माबा मोनसे जोंनि बे बोथोरजों आरो जोंनि सुबुंनि सिबिनायजों बे बिफांजों माबा मोनसे नङा माबा मोनसे सोमोन्दो दं बेनिखायनो दिनै बे समाव बिथांमोना बे पुस दाननि जोबथि सानखालि बे सिमेन्ट बिएफ दुलाराय बाथौ गौथुमा बर'नि आसार खान्थि बाथौ धोरोमनि नेमखान्थि जोङो माबायदि थांनानै थादों आरो माबायदि जिउ जिबिखौ अननांगौ थारैनो बिफां लाइफांखौ जों माबायदि आदोर खालामनांगौ थारैनो बेयाव माबा मोनसे फोरमायदों दिनैनि बे सिबिनायजों बेखिनियाव जोङो बेबायदिनो गोबां आयदा बा नेमखान्थिजों बिथांमोना बे पुस दानखौ पुस मासनि जोबथि सानजों लोब्बा लानानै बेयाव गोबां बेबायदि नेमखान्थिनि गेजेरजों दिनै बे गय बिफाङाव दोंसे दिरुं थोरि जिगाब आरो थाराय बे मोनथाम बेन्दोंजों माइ जिगाब बेजों दिरुं बानायनानै बेखौ फानदों बेखौ जों नुगासिनो थारैनो बिनि सायाव जोङो मिथिलांगोन फारि फारि खामानि मावनाय बे हाबाफारिफोरखौ जोङो दिन्थिलांनो थाखाय नाजागोन सिमेन्ट बिएफ दुलाराय बाथौ गौथुमनि दौरि आफामोन आरो लोगोसे गोबां बे धोरोमजों लोब्बा थानाय धोरोम सिबियारि बिथांमोना बिफां गोबां बे थाराय जिगाब आरो थोरि बे दिरुं बानायनानै बिथांमोना बिफां बेबायदि दिरुं खानानै माबा मोनसे फोरमायदों थारैनो बे बिफांजों आरो जोंनि धोरोमजों आरो सुबुंनि थांना थानायजों माबा मोनसे नङा माबा मोनसे थोंजोङै मोनसे इसोरनि होनाय माबाफोर गोनांथि बाथ्रा थानो हागौ थारैनो बे समाव जोङो बिथांमोननि दैदेनगिरि दौरि बिथांमोननिफ्राय जों बे बाथ्राखौ मिथिगोन हरै नारेंखल बिफां बेफ्रावबो खादों जोंनि बिफां लाइफां थाइजौ खान्थाल बायदि गय जाग्रा बायदि बिफां बेफोरखौ बिथांमोना दिरुं खादों गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्सआव बरायग्रोना लानाय जाबाय जिहेतु दिनै जिथु हाबाफारि बे दिनैनि हाबाफारि जोङो नुनाय बायदिबा बे गय बिफाङाव दिरुं खानाय नुदों बे दिरुंखौ मानो खानाय जायो आरो माजों बे दिरुंखौ बानायनाय जादों बेनि सायाव फोरमायनो थाखाय खावलायबाय गोजोन्थों खुलुमबाय दिनै पुस दाननि जोबथा अक्ट' दमासि बे दमासियाव जों दैज्लां बोथोरनि मावनाय माइनाव आबादखौ बुथुमनानै लाबोजोबनो हाबाय बेनिखायनो गोदो गोदायनि आबै आबौमोननि दिन्थिलांनाय खान्थिफोरखौ दिनै पुस दाननि जोबथा अक्ट' बे दमासि समाव बिमा माइनावनि नारिजों बे गय खान्थाल नारेंखलनि फिथाइफ्रा जाहाथे गोग्गो गोजों जानानै बुहुमनि जिब जिबिखौ अरायबो जाहोना फोथांना लाखिनो हायो बेबायदिनो साननानै दिनैनि फोरबोआव जों बे गय खान्थाल नारेंखलखौ मोनथाम बेसादजों खानाय जादों जेरै माइ जिगाब
थाराय आरो थुरि जाहाथे थुरि बादि फेंखा जानो हानायनि थाराय बादि रज'नो हानायनि आरो माइ जिगाब बादि गोबां फिसा मोननो हानायनि बा फिथाइ जानायनि थाखाय जों बे गय खान्थाल नारेंखलखौ खानाय जायो। गोजोननाय थाबाय बे समाव दिनै जोंनो फोरमायबाय पुस दाननि जोबथा सानखालि जोंनि बिफां लाइफां जाय बिफांनिफ्राय जोङो जानो थाखाय फिथाइ सामथाइ मोनो थारैनो बै फिथाइ सामथाइया राफोद आरो मोजाङै मोजां जाहाथे जों मोननो हायो थारै बेखौनो फोथायनानै दिनै बे पुस दाननि जोबथि सानाव थाराय जिगाब आरो थोरि बे मोनथामजों दिरुं बानायनानै बेखौ खानाय जायो। बे मोनसे जोंनि बर' हारिनि हारिमु गोदोनिफ्राय नुबोबाय थानाय आरो मोनबोबाय थानाय आरो बेखौ दिनै सिमेन्ट बिएफ दुलाराय बाथौ गौथुमनि दौरि आफामोना बे समाव जोंनो रोखा रोखा फोरमायबाय थारैनो बे जोंनि हारिमु आरो हारिनि मोनसे मेहेरगोनां नुथाय थारैनो बेखौ जों बाख्नायनांगोन गनायनांगोन बेनो जोंनि हारिनि आरो बाथौ धोरोमनि नेमखान्थि। बे समाव जोङो माखासे मागो होनोब्ला जों बुजिनो मोनो मिथिनो मोनो मागो होनोब्ला फिथा सौराय बयनिबो गोसोआव बेखौल' गोसोखाङो थारैनो बेयाव बे सिमेन्ट बिएफ दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेनगिरि आरो मावथि बिथांमोना बेयाव बेबायदि हाबाफारिबो लादों मा फिथा जानाय सौराय बायदि बायदि खालामदों बेखौबो जों दिन्थिगोन दिन्थिनानै मिथिनो नाजागोन थारैनो जोङो बे फिथा सावनाय फारसे आग बारायलांनि दिनै बे फोरबोजों गोरोबनानै मागो सफैसि फिथा जानाय सौराय जानाय दिनै बेबायदिनो बे समाव सिमेन्ट बिएफ दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेननायाव गोबां फिथा सावनाय नुदों थारैनो मा फिथा सावदों जोङो बिथांनिफ्राय मिथिना लानि मा फिथा सावदों? खुलुमबाय जों देग्लाय बोसोराव जोंनि सिमेन्ट बिएफ दुलाराय बाथौ गौथुमनि गासै रायजो राजा बयबो खौसे जानानै जोंनि बर' हारिनि आंगो मागो फोरबोखौ जों गासैबो रायजो राजा बयबो खौसे जानानै जों गाजा गोमजायै जोङो खुंफुंनो लादों आरो नैबे देग्लाय नैबे मागो फोरबो बे मागो फोरबोआव जोङो बयबो खौसेयै गाजा गोमजायै जोङो जानो होननानै जोङो नै फिथा सावदों नैबे एन्थाब फिथा सावदों आरो नै थावनि सिथाव सावनो लाहार फाहार खालामगासिनो दङ औ आरो ओरैहाय ओइथिं फिथा लावदुम सावनो लाहार फाहार ओइथिंबो खालामगासिनो दङ बैखौ आरो खिरखानि फिथा लावदुम हमनाय औ केक बायदि बानायदों आरो जेनेबा बर'नि केक जेनेबा लावदुमानो फिथा लावदुमानो आरो औ बर'नि केक आरो ओमफ्राय आरो माबाबो ओइथिंबो बानायगासिनो दं आरो गोबां फिथा बानायबावगोन आरो दा बानायस्लाबनो हाथ'वाखै आरो बानायनायसिनो आरोखि बेयाव दिनै मागो हिसाबै गाबोन बेलागुर सावगोन बे फिथाखौ रायजोफोरनो ना बेयाव फैग्राफोरनोल' जाहोगोन? बे फिथाखौ जोङो बेवहाय जेसेबां फैगोन रायजो राजा बयनोबो जों जाहोगोन बे बेलागुर सावखांनाय लोगो लोगोनो जोंहा माखासे नेमखान्थि दङ जोंहा गेदेरफोरखौ मान होनाय ओमफ्राय आरो गेदेरफोरा उन्दैफोरखौ बोर सारस्रिनाय बे हाबाफारिबो दं बेखौ खालामखांनायनि उनाव जोङो बे फिथाखौ बयबो ज'यैनो रायजो राजा बयबो खौसेनो जागोन आरो माने मोखां नायलायलाय बेनो जोंनि सानजारि नोगोर सिमेन्ट बिएफ नि दुलाराय बाथौ गौथुमनि अनलायनाय आरो हारिमुनि दिन्थिफुंनाय मोनसे दिनैनि बे फोरबोआ बे समाव गाननाय जोमनायजों समायफबनाय बे सिमेन्ट बिएफ दुलाराय बाथौ गौथुमनि आरो बर' हारिनि हारिमुखौ लाफानानै जिहेतु बे दिनैनि फोरबोखौ मानिनाय बे जोबोद बाख्नायथावना आरो जोंनि बर'नि थाखाय गोग्गाथावना थारैनो जों बे सिमेन्ट बिएफ दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेनगिरि दौरिफा बिथांमोननि गाननाय जोमनायजों जों मिथिनो मोनगोन आरो गम मोनगोन जे बिथांमोननि आदर्श थांना थानाय बर'नि हारिमु मोनफा मोनफा बोखांनानै बेयाव बर' रायजोखौ सिनायथि होनाय बे जोबोद बाख्नायथाव जानानै दङ थारैनो बे समाव बिथांमोना गाबोननि जोबथा हाबाफारि हिसाबै बे फोरबोनि बेलागुर सावनाय बे बेलागुर सावनाय फोरबो गाबोन फुंनि 1-2 रिंगासो समाव बिथांमोना सावगोन थारैनो बे बेलागुरखौ जों एसे नोंथांमोननो दिन्थिनि बे सिमेन्ट बिएफ दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेननायाव मोनथाम
बेबायदि बेलागुर बानायनाय जादों। बे बेलागुरखौ गाबोन अखा नायसि नायसि बे बेलागुरखौ अर फोजोंनाय जागोन। दुगैयै लोबै बर'नि हारिमु नेमखान्थिखौ लोब्बा लानानै बे बेलागुरखौ सावनाय जागोन। थारैनो नोंथांमोना बे बिजोंनि गेजेरजों गेजेर गेजेर बुंनाय फोरमायनायफोरखौ मिथिनानै नोंथांमोना बुजिखाबाय जानो हागौ। थारैनो बे बेलागुर सावनायावबो माखासे जोंनि हारिजों बोथोरजों बेफोर गोरोबफानानै दङ। बेनो जाबाय जोंनि रायजो जानायनि मोनफा मोनफा नेमखान्थि आरो बिनि गेजेरजोंनो मोनफा मोनफा जोङो गियान सोलोंनायनि लामा। बिनिखायनो जों सिबियो खुलुमो थारैनो मानियो जों बयबो नेमखान्थिनि गेजेरजों थांना थानायनि मोनसे बिहोमा गालांनाय गेदेमा बिथांमोनखौ जोङो सिबिनांगोन। मानोना गोदोनि दैदेनगिरि बा गोदोनि जोंनि आजै आजौ बर'नि बिथांमोना बेबायदि गोबां जोंनो गुन गियान होलांदों। थारैनो बेखौ जोङो नेवसियोबा बावगारलाङोबा जों जानाय नङा। थारैनो बिनिखायनो सिमेन्ट BF दुलाराय बाथौ गौथुमा बे समाव फोरमायदों जोंनि गारबोनाय माखासे नेमखान्थि बेफोरखौ दिनै जोंनो रोखा रोखा फोरमायना होदों। थारैनो बे जोंनि गुदि धोरोम बाथौ धोरोमनि नेमखान्थिफोरजों लोब्बा थानाय बर'नि नेमखान्थि बेफोरखौ जोङो मानिनांगोन सिबिनांगोन आरो बिथांमोनखौ बाख्नायनांगोन। बेखौ आं दिनै नैबे बिजोंनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायबाय। बे समाव प्राइम 24 हेडलाइन्स बिजोंनि गेजेरजों नोंथांमोननो जानो गोनां आरो जाबाय थानाय जोंनि हारिनि नेमखान्थिफोरखौ बेबायदिनो मोनफा मोनफा बिजोंनि गेजेरजों लाबोनो नाजागोन। गोजोन्थों। प्राइम 24 हेडलाइन्सनिफ्राय आं बिदाय लाबाय।